खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियार बे समाव बिटिआर नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनियाव खौरांगिरिया सोंदोंमोन दे बिटिआर ओनसोलाव शान्ति जागोन ना जायाखै गोजोन जागोन ना जायाखै होननानै बाथ्रा सोंदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानैनो बिटिआर नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ फिननाय होदों दे थारैनो बिटिआर ओनसोलाव शान्ति जादों गोजोन जादों होननानै बाथ्रा बुंदों बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा मानोना बे समाव जुदि शान्ति जायामोनब्ला जे खौरांगिरिया उदाङै सोंथि सोंनो हायामोन खौरांगिरिया गोसो बायदि सोरबा सासे दैदेनगिरिफोरखौ बा दैदेनगिरिफोरनाव सोंथि खालामनो हायामोन उदाङै बेरायनो हायामोन बबेबा मोनसे जायगायाव थांनानै बाथ्रा बुंहैनो हायामोन जायनि थाखायनो बे समाव खौरांगिरिफोरा उदां मोनबाय आरो उदाङै सोंथि सोंनो हानाय जाबाय नाथाय मोनसे सम दंमोन जाय समाव बा जाय बिथाङा बे समाव खौरांगिरिया जेब्ला सोंथि सोङो बै सोंथि सोंनायाव थोद जाम्बा होनानै बाथ्रा बुंनानै बे समाव दोनथ'योमोन थामहिनबा बेनि उनाव जोबथा बाथ्रामोन थोद जाम्बा बुंनायनि उनावनो जे सोंथि खालामनो हायामोन होननानै बाथ्रा बुंदों बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बे समाव नायनो थाखाय सिगांदों जे हाग्रामा महिलारिया गमामायैनो बे बाथ्राखौ बुंमारोमोन ना बुंमारामोन मोननैसो नोंथांमोननि गेजेराव फुटेजखौ बे समाव दिन्थिनो थाखाय आखायाव लाग्रोदों जाम्बा नागे जाम्बा आंजों माला आंखौ माला गारा गादुमा माथो फैखो थारैनो हाग्रामा महिलारी बे हाग्रामा महिलारिया सिगांनि सानाव खौरांगिरिखौ गमामायैनो बुंमारोमोन जे थोद जाम्बा होननानै बिथाङा लाजि फोनाङोमोन बाथ्रा बुङोमोन आरो बे बाथ्राखौ लानानै रिपिट खालामदों बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा जे सिगांनि समाव जे खौरांगिरिफोरा उदां नङामोन रायजो राजाफोरा उदाङै बेरायनो हायामोन जायनि थाखायनो बे समाव गोसो बायदि बबेबा मोनसे जायगायाव थांनानै बेरायनो आरो सोरनावबा बा खौरांगिरिया सोंथि खालामनो हायामोन होननानै बाथ्रा बुंदों बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा 2010 সাংবাদিকে ইমান মুকলি মুৰেকে প্ৰশ্ন কৰিব পৰা নাছিলে এই জাম্বা বুলি গুচি গৈছিলে आथिखालाव गोजोन फैबाय खौसेथि फैबाय हारि माहारिनि गेजेराव बे समाव अनलायनाय फैबाय जायनि थाखायनो बे समाव उदाङै सोंथि खालामनो हादों उदाङै बेरायनो हादों आरो उदाङै बाथ्रा बुंनो मोन्थायखौ मोनदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आरो बिटिआर ओनसोलाव बे समाव गोजोना फैबाय होननानै रोखा बाथ्रा बुंथिदों बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा শান্তি হৈছে আজি শান্তি হোৱাৰ কাৰণে সকলো আজি ওলাই আহিব পাৰিছে আপোনালোকে প্ৰশ্ন কৰিব পাৰিছে 2010 সাংবাদিকে ইমান মুকলি মুৰেকে প্ৰশ্ন কৰিব পৰা নাছিলে এই জাম্বা বুলি গুচি গৈছিলে হয় না নহয় এই জাম্বা বুলি শব্দটো মনত আছে না কিবা কিবি খুদিলে আপোনালোকৰ সিনিয়ৰ বিলাক বেছি ভালকে গম পাব সেই জাম্বা বুলি ক'লে আৰু শেষ আৰু মইতো আপোনালোকে জাম্বা বুলি কোৱা নাই আপুনি কৈ আছো শান্তি হৈছে আজি শান্তি হোৱাৰ কাৰণে সকলো আজি ওলাই আহিব পাৰিছে আপোনালোকে প্ৰশ্ন কৰিব পাৰিছে 2010 সাংবাদিকে ইমান মুকলি মুৰেকে প্ৰশ্ন কৰিব পৰা নাছিলে এই জাম্বা বুলি গুচি গৈছিলে হয় না নহয় এই জাম্বা বুলি শব্দটো মনত আছে না কিবা কিবি খুদিলে আপোনালোকৰ সিনিয়ৰ বিলাক বেছি ভালকে গম পাব সেই জাম্বা বুলি ক'লে আৰু শেষ আৰু মইতো আপোনালোকে জাম্বা বুলি কোৱা নাই আপুনি কৈ আছো